जयनिं हाबाफारिया जोबोद साक्सेसफुल जादों आरो UPPL हान्जानि रायजो राजाफोरखौ लानानै जेरैबायदि खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय जइन जाफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों आरो थांनाय समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननाय, बयनोबो रैखाथि होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि खामानिखौ जिखिनि स्पिडआव मावदोंमोन बेनिख्रुइ आरोबाव डाबल ट्रिपल स्पिडआव आरो मोजाङै मावनो थाखाय UPPL हान्जाया आवगायलांगोन। दा आङो बयनोबो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि आइजोफोर, आबादारिफोर, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनि माखासे मोजां खामानि मावनो थाखाय UPPL हान्जा आरो सरकारा आवगायलांबाय थादों। BPF हान्जायावबो गोबां मानसिफ्रा लोब लोब जगदान जानायखौ नुबाय थादों। BPF आथ' आगोलाव 17 बोसोर सरकार सालायदोंमोन, बे हिसाबै बयबो बिथांमोननो भट होदोंमोन। दा BPF हान्जानिनो खामोन मानसिफ्रा, गतिके बिथांमोना गावसोरनि मानसियानो गावसोर जइन खालामबाय थादों। जोंसो आगोलाव सरकार सालायाखैमोन, दा जोंनियाव मानसिया खममोन। दिनै जोंनियाव बिथांमोननि मानसिया फैगासिनो दङ आरो जोंनि मानसिया बारायलांगासिनो दङ, बिथांमोननि मानसिया खमायलांगासिनो दङ। दा 17 बोसोराव बर' जातिया बासायदोंमोन ना थैदोंमोन बिथांमोनानो बुं। दैजिं फेस्टिभेलखौ सोर खालामदोंमोन? बेयाव मा जादोंमोन दैजिं फेस्टिभेलाव? नलेज फेस्टिभेलखौ सोर खालामखो? आगोलनि सरकारनि दिनाव सुपार 50 जादोंमोन नामा? 50-40 जन गाहाम बोसोरसेयाव बर' फरायसाफ्रा दिनै जे मोजां थासारि फैनायखाय APSC पास खालामनो हाबाय, बे थासारिफ्रा बोरै फैखो? दा बेयो BPF नि दिनाव फैयाखैमोन। BPF आ बेफोर बाथ्राखौ साननो हाया। दिनै गोजोन थासारि फैनायखौ बयबो रायजो राजाफ्रा नुदों गावनि मेगनजों, ओंखायनो लोब लोब जोंनि हान्जायाव फैनानै बिथांमोना जइन जाफैदों।